बेबायदिनो दलफोरखौ थेङा लाबोनांगौ जाहैबाय आरो बे गल फारिया लखबबाथ' बे बिसिना दनथाखौसो थेङा लागोन दं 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 जायखिया दा बर'नि दोंसे बुंग्रोसै दा दामनांगौब्लाबो आं खालमानखौ मिथिनानैसो दामनो रोङो गथिखे दामिया मोजां दाम खानजं आबि खानजं आइ खानजं जेब्ला नोंखौ आलासि जानो लिंहरनानै जाहोहरनानै सावसा सिगुलांजोब्बाय आदै थेंगा जुथामुजा नांलालांजोब्बाय आलासि जानो लिंहरनानै समायखारिजों अमा बेदर गोरानजों नाफामजों थास' बिसंजों मोसौ बेदर गोरानजों अनला खारिजों जानो लिंहरनानै जाहोहरनानै साव सिगुलांजोब्बाय आदै थेंगा जुथामुजा नांलालांजोब्बाय बोरैबासो बुंफ्लांसोमोनलां बेबादि गथ'आ जायोलै मा खालायनो फाग्ला नोंसिना बिजनिनि सोरबा सासेनो आलासि जाहैदों जोंनि गामियाव जौआ लोंहोबाय आलासि नालाय मोनायाव बिसिनायाव उन्दुबाय उन्दुनाय हासुनाया दरजा नागिरबा मोनैनि न' सिङाव हास्राव हासुनांगौ बेबो बबाव हासुदों जौ संनाय मालगावसो हासुनांगौ आरो बेखौसो बुंबावनांगौ जाबाय आरो खिनाया दाना मा जाबाय आलासि फैनायाव बेखौनो सेबनांगौ जायो माथो एसे खैसिं जादों होनबावलाय आलासियाबो बे जाबाय मानसिखौ आलासि जानाय नङा होमबा आरो दाना दसेयावनो हासुनोसोलाय बाहेरायाव ओंखारलायबाय जौ लोंनाय मानसिफोर दै गाङो बाहेरायाव बै दंखलसे थांनानै सैमा गोजां बोथोरनि थनथ्र'नानै बुंगासिनो माबा थेथ'गासिनो सैमा मासेया बेखौनो दै फिसानानै गोदोनाव सेरेनानै फसरहैबाय जायो लोगो सैमाया मानसिया बिदिबो गथ'आ जायो दा जाबाय दा मा खालामो बिदिनो आं बयनिबो जाथि बोथोर सुइस खनसै नङा होमबा एबार एसामिस
Isamisco buho tes sekarang lapis ada lagi. Holongan lo pecah. Holongan lo pecah. Tinggal gandeng juta gaya musa. Bukan kayak gaya sata. Oh bila kata cermat selatan. Pewah buka dong. Manuma. Oh nagalan kalian khila jauh betul. Oh lamen mutra. Halu jamba kadina putra, halu jamba kadina putra. Hai. Dia muda, akhirnya gaya cata, hai, boleh, Lava, kun kata ni anak nari yotel, kun kata ni anak nari yotel. Balik. Dia spontan loh. Sehar ko sayang, sersia, esmeta, nangni mohor ko. Akan ino cinci, kenayau pala, kenayau kera.
나가리라 오리버리 무슨 조조 공화부터 한나리 메테 콘라기 올레 비마 카타쇼 나로 세마 나로 파마시 올레 비마 카타쇼 나로 세마 나로 파마시 बेमार बेखौ हाबलाबो फैलाबो बिसिखौ आं बिराद थांबाय थायोमोन दाथ' नारेंखलखौ बिराद नारेंखल फानफैयोमोन आरो दा मोनजासिगौमोन दा हाबनो मोनला थांनो मोनला गावसोर फैला जालायबाय आगोलाव थांबा बिदिनो आरोखि मोनजायोमोन दा आगोलाव थांनानै ओरैबायदि नुहैबाय आं बिसिनाव थाङै थाङै बिराद हाथाय बाजाराव ओरैबायदि फैसै बेखौ बाजाराव माइरं एसे मोनामसियो टमेट' एसे मोनामसियो फान्थाव एसे मोनामसियो फैसायावनो मोनामसिसै बोराया बुंसै बोराया होनबाय आरो बुरैया होनसै बेखौ खायै थ' जामा सुफुर जाजायफोराया दोहोखो ना मा होननांगौ आं हमना लाबाय गोसो बोराया लाया होनदों बुरैया लाखियो दा बोराया होनदों तो कालेजेले बेखौ दुबुखौ जालागासिनो बेखौ लायाबा माखौ लानो होनोबा फैनाबा दा बुरैया होनदों这个卡雷是我的啦，我把什么我也把什么然后让他去跟卡雷吃啊这了माइरं हानबाय मोनामसुबाय दाना जानजियाव खाथेखानानै एसे मोनामसुबाय बबेबा टमेट'बाबो फान्थावबाबो खायसे आलुबाबो जेला मोनामसुयो लाखोमाय दखानदारा बायरायावसो नाहरबाथाय दाना जानजियाव थाबथायसै आरोखि मोनामसुनानै हगारबाय दखानदारखौसो नाहरबाय दा मोनखांनानै दाना मेथाइ खनलांसै佛中的嘎啦西的西多婆西的西的佛空的嘎啦，我西呀佛西的嘎哈吼，天来地说啥个也别说，我的佛गोदो बिसोरखौ बार'आ जवाहरलाल प्राइम मिनिस्टार आन्दाराव बिसोरखौ दाजाबफा नागिरदोंमोन जन' गन' खनोबाय जन' गन' गावसोर खनबाय मारै खनो गैया लाना बारा बेबायदि जादों दा जायखिया रायजोफोर आं एसेयाव डाइलग फोजोबबाय दा आंथ' माखासे ओरैबायदि माबा दंमोन बे आर्ट बर'नि आर्ट एन्ड कालचार बे जायगानि मोनग्रा बाहाय गान नेवनाय बैसो गेलेनाय मोसानांगौमोन आं बेखौ देखायो जायगा जायगा दा एसे जायगायाव उसुबिदा आङो मबाइलजों देखायनो हानाय थेवबाबो आंनि बर'नि हारिमु माने ट्रेडिसन बेखौ लाखियाबा जाथारनाय नङा होननानै आं दिनैसिम लाखिगासिनो दं जाहैबाय गान मोसानाय आखाइ खबनानै नायोमोन लाङो गाबुरे
जाहैबाय आङो मानाव गेदेर सारा जोंनो बायदि राव बायदि एक्टिं खालामनानै